आं दहाय मबाइलाव सेवलि मेदामनि बेंक एकाउन्टखौ नायबाय 35टा बेंक एकाउन्ट आयौ हाजार गैया मोनसेबो हाजार गैया साफा लाख कौटि जोब मा नांगौ सेवलि मेदामनो गासिखौ होजोबबाय हाग्रामा सारा गासिखौबो होजोबबाय दा थेवब्लाबो बिथांनो थोआ हाग्रामा सारा मा होनामोन ओइ স্যার আপনার বাইদুয়ে বলে ইলেকশন খেলিব টিকিট খুঁজে আছে আপনি কি করব থর জাম্বা খুঁজা তো সবে খুঁজিবা পাইব্রা না কিন্তু টিকিট দিয়া তাহে কথা তাহলে আপনি না দিব নাকি না দিম না মুই কোনবেসে না মেলাবার होनदों थारमाने एक्चुअली हाग्रामा सारनि गोसो सिङाव टिकिट होनो गोसो गैया गाज्रिबो नुयोना गाज्रिबो नुयो गथ' सानै दं बिसोरखौ सोर नायगोन मालाबा बोराय हांबाय हाग्रामायाबो बेसा लरग' लथ' थाला थनजोबबायना थनजोबबाय बिसोरा माला हान्थु सागोन माला सिं सागोन माला गगा मोनगोन ओइ बिमा देलाय लाल साहा फुदुंलाय बे एमएलए लाल साहा फुदुंगोन नामा नोंनो फुदुंनाय नङाना गगा मोनदोंलै गेलेब गेथेब जाबाय दे बे उसुमैजों दाउसा फिसाजों मावना होलाय दे बुरै दे ज्रो लोंनां एमएलए फुदुंना होगोन नामा नोंनो दा बेफोरनि गियाना हाग्रामा सानाव दङ गैया नङा दाना जै दिनखालि टिकिटनि माबा 19 थारिखआव डिक्लेयार जादोंना आब' प्रमिला बिस्रा बेरेफुंजानि दुगैखां लोबखां भगबानाव आर'ज खालामनानै आंहा थांनोसै जोंहा टिकिट होगोन दिनै जि गोथाव बिस्रा गोदै मोनलायलायदों आद्रि आंहा मिथिखागौ बेनो होनाय नंला खम जाला जाबायना दाना थांबायनो लाइनाव जिरायबाय बयबो जिरायबाय टिकिट होनोसै टिकिट डिक्लेयार खालामनोसै दाना आब' प्रमिलाया बैबायदि खनायाव जिरायबाय नायगासिनो दङ आंनि फाइलखौ गारगोन नामा होननानै दाना दङ आब' प्रमिलाया बिनि सिगाङावथ' जेबो खालामनो हाया गावजों गाव मिल' मेगनावल' नायलायो मोखाङाव नायलायो ओमफ्राय जोबनायाव खायदा खालामबायनो ओइ थांस्रांदो दे ओंखामफोर जाहैदो 1 घन्टा 2 घन्टासो रेस्ट लाहैदो ओमफ्राय दा फैफिनदो बे समावनो सम माने डिक्लेयार खालामसै आरो माबा टिकिटखौ मा सेवलि मेदामनो ओमफ्राय आब' प्रमिलाया होनबाय जाहैदों आंहा फुङावनो उदै बुंजासे जानानै लोंनानै फैखाबाय आं जेराव दं बाहाय जिरायगोन जाबाय जाहैदों आयौ जाला जाबाय दाना 7था बारबाय 8था बारबाय बिदिनो बारबाय थाबाय दाना गेजेराव मा जाबायनो हाग्रामा साराथ' बिराद उसुबिदा मोनबाय न'आव थांबाय जाहैदों ओइ बिमा दे माबार साहा फुदुंदो जाबाय जाहैदों लाल साहा आं हाला खर'आ नोंबो बियो बे आबौआबो बियो आं मा जाबावनांगौ जाखो मिडियायाव गले 100 बार बुंबाय आङो दाना सेवलि मेदामा जोंबाय जाहैदों नोङो नोंनि बे गदाय आखतार आहमेदखौ हा इएम बानायनानै नोङो मन्त्रि बानायबावबाय देरहा होसि होनानै नोङो मन्त्रि बावहायबा आंनोबो नांगौ आं एमएलए जागोन आरो आंनोबो मन्त्रि नांगौ जाबाय जाहैदों दाना मिथिगौ आखतार आहमेदखौ नोंथांमोनहा हाग्रामाजों एसे बोरैबा नामानो मा खालामनो बे फाग्लाया मिथिङाव माबायोब्ला ओरै जिरायोबा होनहरखायो जाहैदों ओइ मेदाम आल्ला सिदा जिरायखादे आं जेराव लेक्सार होगोन होनखायो जाहैदों औ फाग्लासो सिदा जिरायनांगौ जाहैदों थारमाने मेगन नुबाय थानायनि बेफोर खोथाखौ सेवलि मेदामा मिथिखागौ दा बेखायनोथ' आब्रा जादों दा खारनखौ बुजिबाय नङाबा मानो आब्रा जानांगौ जाखो होनखायो जाहैदों फनजों मिटिङाव बहिलेना एखे सिदा बहिबि आरोखि बर'बो गोरों नालाय दाना साहा लोंबाय थानायावनो सानैजों गेंग्रें गुंग्रुं जाबाय नालाय हाग्रामा सारा एसे सिगिनोसैलां होननानै बे लोंनाय साहा कापखौ ज्राब टेबोलाव गारबाय जाहैदों दाना सेवलिया डाबल गियाराव दंखायो नोंलाय मा कापखौल'सो गारजाबदों दाना बे काप प्लेट सेट फुरा ट्रे मोनसे सेट थाया होमबा आरो नों हाग्रामा सारनि काप प्लेटआथ' बे जोंनि क'क्राझार बाजारनि नङा बिलासिपारानि नङा कारिगावनि नङा सेरफांगुरिनि नङा बेयो थाइलेण्ड सिंगापुरनिसो मोनसे सेटआवनो 1.5 लाख 2.5 लाख गाहाम सेवलि मेदामा जोंनानै होगासिनो ख्रुब साफानो खम फाग्ला जाबाय दाना हाग्रामा सारा गिथार माराथ' बे हिनजावा एसे बोलो होनानै सिगिबावनोसैलां होनना मा मोनगोन मा मोना प्रेसार कुकारखौ हियाव गाहरबाय जाहैदों
फाग्लासो दाना सेवलि मेदामा थाबावो 10 गुन गियाराव दंखायो नों गावनि गदायनोबा गासिखौ खालामजोबो नोङो गिबिनो खालामा जा ओंखाम संग्रायाव जा दं ओरै फिउ गाहरलाय ओरै फिउ गाहरलाय साफा दाना खाथि खालायाव थाग्रा बे सेंग्राफ्रा बे फाग्लाफोर जालालै थौदे हरै थांसै बिदिनो ओंखारजोब्बाय जाहैबाय दाना बाथ्राया बाहायनो जोबाखै मा नुदों नोङो दिनै गेसनि दामा बारा जाबाय बे खय थाखा गेसनि दामा सिलिन्डारनि दामा 2000 2500 दा मार्केटआव लेगाव आं दाखालिसो 1400नि बायदों आरो दहाय खबर लाबावबाय 2500 नांगोन उफाय गैया लानांगौ दा नोङो पेट्रलनि दामा बारायबाय डिजेलनि दामा बारायबाय बे इरान माबा इजराइल दावहा जानायनि थाखाय मिथिबाय दा जों बायनोनो हाला मा खालामबाय जोंहा सेवलि मेदामा आयु सोरबा माहाजोन जानायाव जोंहा जेबो प्रब्लेम गैयाब्रा नोंनि रायजो राजा फिसा फिसौआ खस्थ' जाजोब्बाय नै सोरबा सार अन्थाइजों थिङानो गब्लंजोब्बाय बारहुंखाजों बुखारजोब्बाय रबार बागाना बायजोब्बाय गय बागाना बारजोब्बाय थालिर बागान श' बिगा गेलेमजोब्बाय दा बेहा गिलौ बालौ गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटि भेन केराभान बावहायनो खिग्रा बावहायनो हासुग्रा बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा हेभि मेकआपबो खालामना होगोन दुगैनोबो हागोन गोलांनोबो हागोन गासिबो आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ जायगायावनो खिग्रा जानला मेनला खिया बियो खिनाय हासुनाय साफा लांफिनजोबो मालाय